हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ दा फाइनालि अइल इन्डिया लिमिटेडआव साख्रि ओंखारना फैदों लोगोफोर 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन आरो लास्ट डेटआ 21 सेप्तेम्बर दा एप्लाइ सोलिगासिनो दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन आरो एप्लाइ खालामनाय लिंकखौ नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनो हागोन आरो लोगोसे मा डकुमेन्ट्स नांगौ बेसेबां फरायनो नांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम बेनिफ्राय नोंथांमोना जाय दासिमबो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो बेबायदि साख्रिनि नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन दा बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांमारगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबदो गासिबो डिटेल्सखौ मोननो तो दायो आं अफिसियेल वेबसाइटआव फैबाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकखौ मोनगोन बेनिफ्राय नैबे पेजाव डाइरेक्ट फैनो हागोन दा नै लोगोफोर बेयाव नोंथांमोना नट मोनदों दा बेनि गेजेराव एडभार्टाइजमेन्ट डाउनलड खालामनोबा बेयाव खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना हाउ टु एप्लाइ नैबाव नोंथांमोना खालामबानो एप्लाइ खालामनो हागोन आरो स' बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ मा नांगौ नायदो नै लोगोफोर किबि दं माखासे जिपिजिबाबो जागोन फट'आ मेक्सिमाम 1 MB सिम हागोन नोंथांमोना साबमिट खालामनो तो बिदिब्ला लोगोफोर मबाइल नाम्बार आरो इमेल आइडि नांथारगोन बेनिफ्राय नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ डकुमेन्ट्सखौ दा एप्लाइ खालामनाय लिंकआ बेनो लोगोफोर नोंथांमोना सबसे गाहायाव नुनो मोनदों रेजिस्टार नाव तो बेयाव नोंथांमोना राइट साइड खनायाव गाहायाव नुनो मोनदों रेजिस्टार नाव नोंथांमोना थुनानै अब्लानो रेजिस्टार जागोन आरो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिदिब्ला एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ आं उनाव लाना फैनोसै तो नोंथांमोना नायग्रोदो बेयाव एप्लाइ खालामबा बेसेबां फरायनो नांगौ आरो डकुमेन्ट्सआ मा नांमारगौ नोंथांमोना नायना लाग्रोदो दानिया लोगोफोर आं अफिसियेल नटिफिकेसन लाना फैबाय टटेल पस्टआ दङमोन 62 दा बेनि गेजेराव नायदो नोंथांमोना 10 पास ना मा पस्ट जागोन दा फार्स्टआव दङ नै लोगोफोर बेनो जाबाय एसिस्टेन्ट नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दा एसिस्टेन्ट टेकनिशियान लोगोफोर इलेक्ट्रिकेल आरो लोगोसे बेयाव दङ केथ'डिक दङ तो बेनिफ्राय ग्रेड 3 जागोन बे पस्टआ बेनिफ्राय सेलारिया 26,000 निफ्राय 90 सिम जागोन आरो बिनि पस्ट कड थायो नोंथांमोना होनांगौ बेखौ दा बेयाव नोंथांमोना फरायनाया जानांगोन 10 पास तो बेयाव 10 पास बिनाय जादों लोगोसे आरोबाव ट्रेडनि सार्टिफिकेट बिनाय जादों बेनो जाबाय ITI तो नोंथांमोना ITI 2 इयार्स कर्स लानांगोन अब्लानो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन तो लोगोफोर ITI नांथारगोन बेयाव ITI गैयाबा नोंथांमोना खालामनो हानाय नङा फार्स्टनि बे पस्टआव बेनो जाबाय एसिस्टेन्ट टेकनिशियान इलेक्ट्रिकेलाव नोंथांमोना ITI खालामनाय जानांगोन बेनिफ्राय STया सानैल' दङ बेनिफ्राय आनरिजार्भ थायो नोंथांमोना आनरिजार्भआवबो मोनो तो बेनिफ्राय नायनोसै दानिया सेकेन्ड पस्टआव दा सेकेन्ड पस्टआव दङ बेयाव एसिस्टेन्ट टेकनिशियान बेयावबो टेलिकमिउनिकेसन तो ग्रेड 3 बेयावबो नोंथांमोना 10 पास खालामनाय जानांगोन बेनिफ्राय ITI थाथारनांगोन बेनो जाबाय नै ITI इन इलेक्ट्रनिक्स नोंथांमोना कमिउनिकेसन बेफोराव थानाय जानांगोन अब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन तो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दा बेनिफ्राय फैबाय नेक्स्टआव एसिस्टेन्ट टेकनिशियान फिटिं तो लोगोफोर ग्रेड 3 बेयावबो नोंथांमोना 10 पास खालामनाय जानांगोन बेनिफ्राय ITI फिटाराव खालामनाय जानांगोन तो बेनिफ्राय थांसै नेक्स्टआव जुनियर इन्जिनियार तो बेयावबो नोंथांमोना नुनो मोनदों ग्रेड बे 7 आरो जेनेबा तो बेनिफ्राय इलेक्ट्रिकेल आरो बेबायदि केथ'डिक दङ तो नोंथांमोना बेयाव खालामनाय जानांगोन आरो 10 पास खालामनाय जानांगोन बेनिफ्राय बुंदों आरो 3 इयार्स इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ बेयाव खालामनो हागोन स' बिदिब्ला बेयाव गासिबो ट्रेडनि नोंथांमोना मिथिखाबाय गासिबो ट्रेड लेभेलनि बियो तो नोंथांमोना ITI खालामनाय जाथारनांगोन अब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन तो बेयावबो आरो लास्टआव दङ जुनियर इन्जिनियार नोंथांमोना टेलिकमिउनिकेसनाव खालामनाय जानांगोन दा बेनि सेलारिया जोबोद बुरजाखा नोंथांमोना नुगासिनो दङ तो बेनिफ्राय 10 पास खालामनाय जानांगोन आरो बेयावबो नोंथांमोना 3 इयार्स डिप्ल'मा इन इलेक्ट्रनिक्सआव खालामनाय जानांगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा लोगोफोर बेनो ITI थायोब्ला मोजां तो नोंथांमोना ITI मोनसे एडमिसन सोलिगासिनो दङना बेखौ खालामनो हागोन तो ITI लायोब्ला नोंथांमोना बेफोरबायदि साख्रि मोनगोन ट्रेडआव तो आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जायफ्रा ITI दं नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो दंबावो लोगोफोर गाहायाव मोननाय 6 and 7 दा बेयावबो जुनियर इन्जिनियार आरो बेबो जाबाय अपारेशन्स आरो सिभिल तो बेयावबो नोंथांमोना इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन ITI तो नोंथांमोना खालामनाय जानांगोन आरो जेरै 10 पास बेनिफ्राय 3 इयार्स सिभिल इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन डिप्ल'मा लोगोसे 6 मान्थ्स कम्पिउटारनि बेबायदि थानांगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बेयावबो दानिया फैबाय लोगोफोर बैसो दा बैसोआ जोंनिया STफ्रा 18 निफ्राय 35 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना जायफोरा 18 इयार्स जाबाय ITI दङब्ला तो नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो 18 निफ्राय 35 इयार्ससिम जोंनि STफ्रा एप्लाइखौ खालामनो हागोन बेयाव दा एग्जामनि सायाव फैनोसै लोगोफोर एग्जामा अनलाइन एग्जाम जागोन कम्पिउटाराव अनलाइन एग्जाम जायो गासै 100 मार्क्सनि थागोन दा बेनिफ्राय जोंनि STफ्रा क्वालिफाइड जानो थाखाय 40% लाथारनांगौनो दा सिलेबासखौ नायना लादो ABC दङ नोंथांमोना जेरै इंलिश GK नुनो मोनदों तो नोंथांमोना जायखिजाया रिजनिं बेफोरबायदिखौ नायदो जेरै 20% बेनिफ्राय लास्टआव 60% दङ तो नोंथांमोना गासै 100 मार्क्सनि एग्जाम होनांगोन दा बिनि गेजेराव 40% मोनथारनांगोन अब्लासो नोंथांमोना क्वालिफाइड जागोन तो बे जाबाय एग्जाम
दा फैबाय लोगोफोर डकुमेन्ट्स नोंथांमोना मा डकुमेन्ट्स हरनांगोन थ' नोंथांमोना बेयाव नायना लादो जेरै नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट हरनांगोन बेनिफ्राय एडमिट कार्ड HSLC नि नोंथांमोना मार्कशीट हरनांगोन थ' बेनिफ्राय नोंथांमोना जायखिजाया फार्स्ट मार्कशीट दङब्ला नोंथांमोना हरनो हागोन ITI नि आरो बेनिफ्राय डिप्ल'मा सार्टिफिकेट दङब्ला नोंथांमोना 6 मान्थ्सनि कम्पिउटार बेखौबो हरनो हागोन थ' लोगोसे नोंथांमोना ट्रेडनि सार्टिफिकेट थ' नोंथांमोना बेखौ हरनांगोन अब्ला नोंथांमोना एलिजिबल जायोबा नोंथांमोना एग्जाम होनो हागोन थ' गोबां दङ थ' नोंथांमोना नै बेबायदि जेरै कास्ट सार्टिफिकेट हरनांगोन फार्स्ट सार्टिफिकेट ITI कर्सनि नोंथांमोना हरनांगोन बेबायदि नोंथांमोना गोबां हरनो हागोन आरो जायफ्रा दङ थ' नोंथांमोना बेखौ हरनानै थ' नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो आरो बिनि एप्लाइ सोलिगासिनो दङ दा बेयाव सोर एप्लाइ खालामनो हागोन माखासे डिस्ट्रिक्टआवल' हागोन दा बिदिब्ला जों नायनोसो फैदो दा बेयाव नै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों जाय डिस्ट्रिक्ट बेनो जाबाय क'क्राझार बङाइगावनिफ्राय हागोन जरहाट गलाघाट मरिगाव नगाव कलियाबर दङ कामरुप M दङ लोगोफोर आरो कामरुप नलबारि बजालि बरपेटा नोंथांमोना बे पस्टनि थाखाय एप्लाइखौ खालामनांगोन अल आसामनिया बेयाव हानाय नङा थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो दा बे एप्लाइनि लास्ट डेटआ लोगोफोर मिथिखाबाय नोंथांमोना 21 सेप्तेम्बर थ' नोंथांमोना थाबैनो खालामदो एप्लाइआ सोलिगासिनो दङ